जों जेबो मावाखै दायो जेसेबां जोंनि हा दङ गासिबो हाया डिजिटाइज जाजोब्बाय नोंथांमोननि लेखाया न'आव था नोंथाङा खै बिगा हा दङ मा दङ कम्पिउटाराव बुबानो दायो मोनजोबगोन बैसोमुथियाव थांनानै बैसोमुथि होननाय मोनगोन गुगोलाव मबाइलाव थाङोबा बे मबाइलाव गुगोलाव थांनानै बैसोमुथि होना लिरना होबानो जाबाय होमबानो फैगोन बेवहाय मा होनांगोन नोंनि नामखौ लिरना हो गामिखौ लिरना हो लोगो डाक नाम्बार पाट्टा नाम्बार फैजोबगोन आरो कुनु मण्डल अफिसाव थांनाङा जमाबन्दी कपिया बेवहायनो माने मोजाङै दाइल माबा खालामना होबानो सोना होबानो माबाखौ नाम्बारफोरखौ बेयाव प्रिन्ट खालामनो हागोन लोगो जमाबन्दी कुनु मण्डलनि उन खारनो नाङा बिफानिफ्राय फिसानि नामाव हानाय जाबाय आमार देउताकरपरा पुत्रলৈ কি কৈছে লেণ্ড মাটি ট্ৰেন্সফাৰ কৰিবৰ কাৰণে মণ্ডল অফিচত যাই পইচা দিব নালাগে ঘুষ দিব নালাগে কাৰো পিছে যাব নালাগে 13টা কাম কৰিব পাৰে মোবাইলত এতিয়া মাটিৰ কাম আপোনাৰ আৰু মণ্ডল অফিচত যাব নালাগে এনেকা বহুত কাম আছে যি কামবিলাক আমি কৰি আছো আমাৰ যিবিলাকে কাপোৰ বই তেখেত সকলৰো আমি গোটেই মানে ডাটাবেছ বনাই আছো মই এতিয়া 1000 জনমান এম্পু फिसिग्राफोर दङ बिसोरजों आङो डाइरेक्ट फनाव रायलायहरो कम्पिउटाराव नायनानै 3 केजि फानखो ना 4 केजि फानखो फिथिबखौ डाइरेक्ट रायलायहरनो हायो बे बेबस्थाखौ खालामनाय जादों आरो 3 मासनि उनाव जेसेबां आबादारि दङ बबे आबादारिया मा माइ मावदों ना बेसर मावदों ना फाथो मावदों ना मा मावदों बिनि न'आव फैयालासिनो बाहेरनि मानसिफ्रा कम्पिउटाराव नायनानै खोन्थाजोबनो हागोन सुरेन मोसाहारिया 4 बिगा लेमन गायदों उमुक बसुमतारिया 10 बिगा जोसा माइ गायदों बे डाटाखौ गासैबो खालामजोब्बाय जोङो बेखौ बिपिएफआ कुनु दिन हानाय नङामोन दिनै आङो हिसाब खालामना बरनबाय মই হিসাব কৰি ওলালো 2020ত আমাৰ সরকার গঠন কৰাৰ লগে লগে বিটিসি অঞ্চলৰ এগ্রিকালচার প্রোডাক্ট এগ্রিকালচার মাই আবাদफोरनिफ्राय मोननाय रां बियो 1900 कोटिमोन बेसां 1900 कोटी 1900 कोटी आছিলে 1900 कोटी আমার ধান আমার এই কি কয় তামোল সৰিহ বেলেগ বস্তু বিক্রি কৰি পোৱাটো 1900 কোটি আছিল 4টা জিলাত আজিৰ তাৰিখত আমাৰ এগ্রিকালচার প্রোডাক্ট বিক্রি করে মানুহে পায় 5600 কোটি ইমানখিনি উৎপাদন বাঢ়ি গল 5600 কোটিনি দায়ে जोंनिया फाननो हानायनि बेबस्था जाबाय दा এই বস্তুবিলাক কৰি আছো प्रत्येकটো समस्थियाव मोनसे महिला मार्केट बानायगासिनो दङ प्रत्येकটো ভিসিডিসিयाव जोङो माने नलेज सेन्टार बानायगासिनो दङ प्रत्येकটো माने समस्थियाव ऑडिटोरियाम बानायगासिनो दङ रायजो राजाफोरनो जी नांगौ जेसेबां सीएलएफर अफिस আছে इटु आमी निर्माण কৰিবলৈ গৈ আছো जिमान सीएलएफ अफिस আছে कारण বাইদেউ সকলে সেলফ হেল্প গ্ৰুপৰ গছৰ তলত বহি মিটিং কৰিব লাগে এই সমস্যাবিলাক সব সমাধান কৰি আছো গতিকে বহুত কথা ক'ব লগা আছে পিছত কম মই সকলোকে ধন্যবাদ জনালো এতিয়া আৰু বড় বুলি একো নাই दा बড় अना बড় নাই गैला जाय बिथाङा सार्टिफिकेटखौ खावना लानानै 10 बोसोर जोंनि लिडारफोरनि गोरोन्थियाव एमपि जाबाय बिथाङाबो इलेक्शन गेलेनो मोनाखिसै दा नंखायनो एबारनि इलेक्शनाव जोंजों मोगा-मोगि जानो हानाय कुनु टीम गैया बिपिएफनि खाम्फा बरगयारिया थांनाय इलेक्शनाव गावनि समस्थियाव जेननायसो जाय एमसीएलए समस्थियावनो जेनबाय बियो बोरै 24टा एमसीएलए समस्थियाव देरहालायखो गावनि समस्थियावनो जेनदों दा नंखायनो खाम्फा बरगयारिखौ गोबाङानो लोगो मोनाखै मोजां जेन्टेलमेन बियो लंपेन्ट गस्ला मोजां गानो खोथाफोरखौ मोजां मावो बुङो किन्तु खामानि मावग्रा मानसि नांगौ बाथ्राखौ बुजिग्रा मानसि नांगौ रायजो राजानो सान्दुं अखा सम होनो हाग्रा मानसि नांगौ जेन्टेलमेनल' जाबा जानाय नङा दा नंखायनो बे खाम्फा बरगयारि मोना गावसोरनि चिरां जिल्लायावनो गावनि समस्थियावनो अलरेडि कम भट मोननाय आरो दाथ' एकदम कम भट मोनगोन कारण चन्दन ब्रह्मआ जोंनि पार्टियाव फैबाय चिरां जिल्लानिफ्राय दा सानजाहाथ' भटखौनो मोनखाया खख्लाबारिफ्राव दिनै मोनसे मोननै सुबायाव एफा एनै नांगोल दोंसै माखासेयावथ' गैला दा नैबे समाव बिनिखायनो हारिनि खौसेथि हारिनि गोजोन हारिनि जौगानाय आरो बड'फानि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय बयबो जानजि खाफ्रा जोङो बयबो फोथायनाय ला आरो बेखौनो आं खावलायबाय सम दंबावो जोंहा बयबो जाहाथे न'खराव रायलायो जे एबार जोंनि भटआ दरं अदालगुरियाव जोङो फामे बिबारनो होगोन किन्तु क'क्राझाराव जोंहा ट्रेक्टरनो होगोन थिग जाबाय नङा होमबा आङो बारा बाथ्रा बुंला
বয়নিसिमबो साबायखर बावबाय সকললৈ ধন্যবাদ জনালো ঠিকে আছে তো বাইদেউ সবে একো সমস্যাটো নাই ট্ৰেক্টৰটো বুজি পায় নাঙল ভাঙি গল নাঙলটো 2020 সনত নাঙলৰ ওপৰেদি আমি ট্ৰেক্টৰ চলাই দিছো ট্ৰেক্টৰৰ ওপৰেদি নাঙল যাব নোৱাৰে এতিয়া নাঙলৰ ওপৰেদি ট্ৰেক্টৰ চলাই গল আৰু ইয়াত নাঙল আৰু উঠি আহিব নোৱাৰে আজিকালি নাঙল নিকিনে মানে কোকলাবাৰীত কিমান নাঙল আছে ট্ৰেক্টৰে বিচাৰে কিছুমানে নাঙল বজাৰত দেখা পালে খৰি খাবহে লৈ যায় হাল মাৰিবলৈ নোৱাৰে আৰু সবকে ধন্যবাদ জনালো ঈশ্বৰে ভালে ৰাখক বৈখবো অবংলাউৰিয়া मोजाङैनो लाखिथो खनसे बयबो स्लोगान जयন্ত बसुमतारी जिंदाबाद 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 जयন্ত बसुमतारी जिंदाबाद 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 जयন্ত बसुमतारी जिंदाबाद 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 थैंक यू